एबसुनि आन्डार 13 जोलुर बादायलायनायनि जोबथा बादायलायनाया दिनै खुंजागोन। एबसुआ गुबुन गुबुन मावथांखि लाना बर' हारिनि सोलोंथाइ समाज आरो गुबुन बिथिङाव हाबा मावगासिनो। बे मावथांखिफोरनि मादाव बड'फा गेजेरथियारि सोलायनायनि मावथांखियाबो मोनसे। बड'फा गेजेरथियारि सोलायनायनि मावथांखि बायदियैनो मिरु एबसुआ देग्लायनिफ्राय गिबि खेब 13 बोसोर बैसोनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। बे जोलुर बादायलायनाया थांनाय 4 नबेम्बरनिफ्राय जागायो। बादायलायनायाव गासै मोन 10 जिल्लाफोरा बाहागो लायो। बेबायदिनो जागायजेननायाव गासै 4 जिल्लाफोराव बाहागो रानना जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनाय जायो आरो फैयै फैयै दिनै जोबथा बादायलायनाया खुंफुंजागोन। जोबथा बादायलायनायानो जागोन चिरां जिल्ला आरो कार्बि आंलं जिल्लानि गेजेराव। अदालगुरि जिल्ला नलबारियाव जोबथा बादायलायनायखौ दिनै सानसेनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै खुंफुंनाय जागोन। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।